Hello guys, once again welcome back to the channel. So दिनैहाय आं आरो आंनि husband आरो लोगोसे आंनि बिबोनांबो दङ। तो जोङो मोनसे गामियावहाय थांगासिनो दङ आरो जायनाव थांगोन बेनो जाहैबाय आंनि बिखुनजोनि असे बिनानाव गदायसिन उन्दैसिन तारमाने ओमफ्राय आं मालाबाबो थांफेराखैमोन आरो हाबानि उनावहाय स' जिहेतु बैसागु बोथोर ओंखायनो जोङो आलासि जानो थांगासिनो दङ ओमफ्राय जायगानि नामानो जाहैबाय खांख्राइबारि टिपकाइथिं आरो बाजार मा बाजारथाय सेप्तेम्बर मेला हा सेप्तेम्बर माबा मेला सोलिगासिनो बाजार दावदै खेलाखौ बुङाखै हनै मेला सोलिगासिनो दङ दावदै खेला माबा खेला नै दखान बायनाय आं औवा नायनोबा माबायदि माबाजों बायजोबदों बारहुंखाजोंहाय जाजोबलायनाय बारदै सिख्ला फैनानै सेस खालामनानै गालांबाय रागा जोंनानै दंमोन आं लामाया माबा जायो अन्थाइ गोजा थांग्रा आथिंनिफ्राय एरसिदा ना दे जागोन माबा थाबथादों गिदिंफिनबाय लामाया बुंजानायखाय टिपकाइ थांनाय लामाया बे जागोन आरोना टिपकाइ लामाथिं थांनानैसो ओमफ्राय खांख्राइबारिखौ मोनो आरो ओमफ्राय जोङो दायो थांगासिनो दं आरो खांख्राइ खन'हैनो खांख्राइबारि मोनबाय नै खांख्राइबारि मडेल स्कुलनो संख्रि जानायनो मागुरमारि टु संख्रि जानाय 0 ओमफ्राय दा ओरैथिंहाय ओरैहाय बिथिं थानांगौहाय संख्रि जानो नै दै हा बेसेबा गुवार मोसानानै देखायनांगोन होनबासो फैसा मोनगोन मोसानानै देखायनांगोन होनबासो फैसा मोनगोन बैसागु मोसानांगोन दे मोसायाबा फैसा मोना एकेसो हगारदो जालायबावो एकेखा बाय बाय बैसागु मागियो खांख्राइबारिखौ मोनहैथारसिगोन ओमफ्राय दा मिथिजाया आंना बिबोनाङा फैगासिनो दङ बेहा हारसिं सलायदों आरो रेलवे ट्रेक ओमफ्राय नै फिसा दालां आयौ हागोन ना हायाथाय ओ कृष्ण भगबान ईश्वर मोनफैबाय नुहुरदों
थांबारिया खौबो लाबोफाबाय आं दासो फन हरदोंमोन आबो हरबाय आबा थिखासै ओमफ्राय हरबाय थांबाय 1 घन्टा आधा घन्टासो जाबाय होनबाय लामायानो बाप्पा औ आबो ओंखायनो लामा मोजां नङाबा थांला आं नोंसिनाव होनो बोरैबा गोलावसिन हरदों आं दिनैहाय लामा गाज्रि नालाय ओमफ्राय माबायालाय आदैयालाय नोंफोर गासै लोगोफोर फैनानै ओरै ओंखारलांफादों दङ बे खाथियावनो दे बोसोर गोदाननि सोंबाय फैबाय आं बै सतपुरजों फैदोंना आं सतपुरजों फैयाखैमोन ओंखायनो बै ससेखौ आदायदों ओमफ्राय नैबे आं खिथाहरफिननाय बिनिफ्रायबा आं मिथिबाय सतपुरजों फैगो ओरै फैबानो जायो नोंलाय थिखाय लामाखौलाय नङा बै माबासिम बे संख्रि जानायनि सिगां बे हाब्रु लामाया औ दोनथ' नोंफा हबेयावसो दंहैयो जिरायहरदो र' आयौ आंखौसो फट' खेबगासिनो दं नोङो नै बेदर हायदों माइया आंनि बिखुनजोनि असे बिनानाव मामिखौ दाय हांबादि खोन्दावसो गेजेराव बे हांबादि बैसागुनि माइब्रा लोंनोसै बयबो लोंखायोना बैसागुआवथ' ओंखायनो नोंथांमोनाबो गाज्रि दामोन आं बुंनायखौ बेदर हायगासिनो दङ माइया गुफुर साफाथार आंनि बिमाया बैसागु नांदों नै देलायलायनो खृष्टान हिन्दु मानसिया बाजु बै माबानि मा होनो जाम्बुगुरिनि खिन्थु बहुत गोबाव जाबायमोन आरोना एसे कारेन्ट गैयाबानो फैबावा गुसु आराम मोनलायथारो आबैया फुख्रि देखायगोननो जोंखौ फुख्रि देखायनो लांगासिनो नैबे आबैयानो जाहैबाय आंनि बिखुनजोनि असे बिमा ओमफ्राय उन्दैसिन फिसाजोजों थायो आरो मा ना फिसिदोंथाय दा माबा जि सान्थि मोनफैदों नैबेहाय खांख्राइबारि गामि आबैया बै लामासिम फुख्रि नैबे फुख्रि जाबाय ओरै मामोननि फुख्रिया नै बेदर जानाया लिपस्टिकआ गोमाजोब्बाय आंना लिपस्टिकखौबो जाफाजोब्बाय नै फुख्रिया नै माइ गायग्रा फोथार जि आराम सिउ सिउ बार बारखायो जि मोजां माइ जायोनो आरो बेहाय आबैया खोन्थादों अमाखौ नायनो र' मामोनहा फिसिनाय अमाखौ नायनो फाय अमा नायनो अमा नायनोबा अमा गामिनि अमा खांख्राइबारिनि अमा अमाया बिदि थादों आयु मा फिसाया मासे फिसा फिसा खैथा थायो 1 2 8टा क्रस बे मानि क्रस मोनसेखौ हेमसायर एन्ड गुंग्रु हेमसायर एन्ड गुंग्रु क्रस लकेल जे होनो बे गुंग्रु जाबाय ओमफ्राय बे क्रस ब्रिडआ हेमसायर अस्ट्रेलियान ब्रिड बिनि खोमाया गोलाव जायो बे अस्ट्रेलियान आरो नर्माली खोमाया ओरैथिया थायोमोन बे क्रस गाय बिदि डाउन जादों नों सिनायखायो आरो ने I know I'm one of resource person for military training हनै गोसो जागोन बे गोमोनालाय आं गियो फिसाया बेसेबांसो दांनो लुबैदों बेखौनो हरमानि फैनाङो खारगोनदां आयौ माबायदि गाबदे
1 2 3 4 5 6 7 8 दा मानै मोजांसो मोनदों जि साला बिदि मासे फिसायानो बुहुद दाम ना फिनो थाखाय लागोना এটা 3 3.5 2,500 गुन्दै बायनाङोलै बिराद आदार होनांगौ जायोना दाना बे अना बायनाय ना बाप स्र'-स्र'नो लाइन खा एखे साइज साइजआबो एखे 8 हौने 8 1 2 3 4 5 6 7 8 8 साइजआबो एखेथार बेनो बिराद आदार नांगौ बिमा जाबाय नालाय होनांगौ बे जुदि बांद्राय बुरिद्रायबा बैसोरनि देहाफ्रा थिग जानाय नङा ओंखायनो मालाय फाथाल फिसे जाखो होननानै सोङो फार्स्ट टाइम बिमा जानाय सेकेन्ड टाइम बिमा जानाय थार्ड टाइम बिमा जानाय थार्ड टाइमनि बारा दोनजाला देखो बे खैबार जाखो जाबाय होनदां बे खुन्थाम जाबाय दां बे 3 नाव जाबाय दां खनब्रैसो जाबाय माने फार्स्ट टाइमावहाय फिसा जानाया एसे खम जायो सेकेन्ड टाइमावहाय आरो बारायो बाराय जेसेबां बैसो जालांगोन एसे खमायलांबावगोन फिसाया ओंखायनो नैबेखौ बैसिनाव लायदों बेखौ फानसिगोन ओमफ्राय माबानानै बैसिनाव फाननो मोना अ जायो जाबाबायनोसै बयबो जायो नै फाननाय सिस्टेम गैया नै बेहाय माने गोदानानैसो जालायलायबाय बयबो जायो पार्टि जायो जेनेबा बेलेगहाबो जुदि बिस्राबो फिदोंबा बिसोरबो ज' जाजाय बिदिनो जानांसिगोन बायनाय सिस्टेम गैला फाननाय सिस्टेम गैला हे बयबो माने गामिफोरना बिदिनो माबा माबि नियम माबानानै खालामो गोरोबलायनानै थानाय आरो बारा होमबा दावराव दावसि जाया खोमा मोजां बिदि सान्थियैनो मिलायनानै थालायबा गाबलाय जो सोनो ना सोनांगौ गाहरि सुसु करलाय हासुबाय नै दिनैसो नुफेरदों आं अमा हासुनायखौ हासुखांबाय अमाया मेरला आनारस रज'लाबायनाय एकदम बागानानो दङ नाथाय बे मोख्रानि A few inches later. आबैया जोंनि थाखाय दोंसे मेथाइ रोजाबनो नागिरदों सावथालनि दे आबै रोजाबदो खनग्रोदो होमबासो तालखौहाय हमनो हागोन ना दे दे दला जैमा गादारे हाखौ जाखाय रखय हाले गगो दला बन्दला जैमा गादारे हाखौ जाखाय बां नाम लेखाय हाले गगो जोब्बायबो सावथालनि जोब्बायखौ मा होनो साबाखाना जोब्बाया साबाखाना नेपाली माबायाव दे आबै बहुद गोजोननाय थाबाय नोंथांनि दोंसे मेथाइ रोजाबनायखौ जोबोद मोजां मोनबाय रायजोफोरा दे थेंक इउ आबै माया खनसिगोन दाना दला जैमा गादारेन हाखौ जाखाय आं इलारे होनलायबावदों बेबो सावथालानो ना आंना बिदायानो सावथाल दाना नै मा संनाय ओंखामखौ जानोसै बे जाबाय जोगोनारजों अमाजों बेयो सबायजों माजों सबायजों नाजों जा मोजां मोनो ज' थाबा
सबायजों नाजों ओमफ्राय नै ओंखाम दं आलु फ्राय दं मानसिफोर मायाबो जिरायफादो हा ए बे थालिरसो आलु बायदि नुथारदों थालिर बियो ज' ज' जाजाय ओंखाम जानोसै जोङो जोंना गामिनि नालाय ओरैबायदि र' एसे लाइट होनानै बयबो स्रां नांले दे मायाबो जिरायफैदो र' आंनि दैसेनि दे जागायजेनसै बैसागुनि नामाव एसे साबो मोनबा गिबिखौ मोनाखिसै गदायखौ मोनबाय दे बिजामादै जौ लोंग्राखाय जौनि खनसे आं बथलसो लागोन आं दे बथल हरदो बथला अबहाय दं आबैया बिजामादैनि नामावहाय दोंसे मेथाइ रोजाबनो सानदों जौ बथल लानानै मानसियाबो लथियासै जेबो नङा आबैफ्रालाय बिदिनो थाखायोना दे खाबबो लानांगौ सेलोंबोला आल्ला माल्ला हायो बथल नैलोंबोला नागार हाया बेनो नामा मानसिनि जिबन सुखि लाखिग्राया आयौ हाबाब मा जिराद बेलाय जिरारालाय जिराद बेलाय जिरारालाय नै आबौ फैद' लोंनोबा आंजों गोथावथार फैद' लोंनोबा फैद' गोथावथार सेलोंबोला नागार हाया आयौ बथल नैलोंबोला आल्ला माल्ला हायो बेनो नामा मानसिनि जिराद बेनो गोजोन होग्रा दे आयु हाबाब नै दंबावोसो लोंबावनोबा जिराद बेलाय नागार हायै बेनो नामा मानसिनि जिबनखौ गोजोन होग्राया जोब्बाय बरिया सनजिबा खि खमरा गाजोबबाय इमप्रेस जाबावगोनसै बिजामादैफोरनि नामावहाय खनबाय आरो आबैया Later. 20 minutes later. नै दायो आङो दख'ना गानबाय आंना बाबाया माने दख'ना गानबा समायसिन नुगोन होननानै बुंबाय नालाय ओमफ्राय आङो माने लाबोखादोंमोन आरो दख'नाखौ खारन बाइकआव माने दख'ना गानबा खस्थ' जायो नालाय आरो लामायाबो गोजान मोजांबो नङा नालाय ओंखायनो सुरिदार गाननानै फैदोंमोन आरो ओमफ्राय नै दा गानबाय ओमफ्राय मायाबो आंखौहाय अबेबा बेरायनो लाङो थांसै गामि बेरायनो औ नै बाबायाहाय जिरायनानै दङ हले मावफुं थाङो ना ना मावफुं थाङो अबहाय लांगोनबा माया बिजावजालिनाव ए खाथियावनो औ नैबे न' खाथियावनो थांगोन बिजावजालिनाव नै ग्रिन बिराद मोजां जोंना माइया बिराद सिख्लाखाहाय बुरियाखैना दाबो औ बुरियाखै सिख्लायैनो दंखायो नङा बैसोआलाय जाबाय होनबाबो दिला दाबोनो सिख्लायैनो दं गोसो जाबाबो गोसोआ मालाबा बुरिनो रोङो मालाबा बुरियो मालाबा ओरैबायदि सिख्ला सब समाय बुरिनानै थाबाय थाजायाना साफा गुफुरखा जि गोथाव संनानै जाहोखाबाय मालाबा फैफिनदोलाय मालाबा आरो फैबावनोसैलाय आलासि जानो नोङो सोमोन्दो थाखानानै बिहामजो जाखानानै बिखुनजो जाखानानै ज' फैलायाबा जायो नामा संसारानो नोंना बेयावनोसै औ बावनो फैखाबायबा आलासि दोनबोदां जाथिखौ नायथों होननानै माबायाव साहा न'आव थांबाय जोङो दे बुंदो चिरन्जित हौवासा ने चिरन्जित बिदिया बिदिनो देरसिनबावसो हेलौ आबौआ बेलाय आबौ थख्ल'आ
A few moments later. फैनानै जाफैनांगौ गिदिर खामानि बिनि बिमाया ए बे जिबौ माबादों आदार होलांखानोसै खांख्राइ बारियाव दाउआ देरनायनि नेक्स्ट टाइम फैबाथाय बैसोर दाउलाफ्रा जानांगौ नालाय गिदिर जागोन एखे साइज ओमफ्राय कालाराबो सल्ल'थामोन ए 왔다졌다면 दाउदैया गाज्रि जायाखैमोनदां गाज्रि दैनिल' जादों बिमायाथ' जिबौ सबाय बिमाया सबाय दायो थांनाय टाइम जाबाय थांसै मोनाबायबो लामायाबो बारा थिग नङा नालाय ओंखायनो थांनोसै बिदाय लानोसै माबासो जाबाय आं खुलुमाब्रा ए बिहामजोआसो खुलुमगोन निउ इयारनि बोसोर गोदाननि मुसलमान दंबाथ' नोंसोर थांखागौमोन आङो बयखौबो दे होमबालाय दानालायनो मोसाबा गगोन आदैयाबो होथारबाय गाबोन थांसै जोंथ' हगारहरला जोंथ' हगारला मोसाखादों समाव मोसायसो गोसोखा दे ओरैनो जाया एकस'नि नोंहा मानो मोसाजा मोसाबाय दा मोसानो लुबैयो आं बक्सिलै बैसागु मोसानाय बायदि मोनबाय Meanwhile. एकदम